दिनै बिटिसिआव गभमेन्ट सालायदों बिपिएफ दोलोआ, रुलिङाव दङ। बिथांमोना गभमेन्ट सालायनाय हिसाबै माखासे खामानिफोरखौ आखायाव लादों मावनो, नाथाय जाय खामानिया रायजोफोरनि मोजांनि थाखाय, ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय, बयनिबो जौगानायनि थाखाय, दा बे खामानिखौ मावनो आखायाव लानायावबो दिनै गोबां हेंथा नुखाखानाय, खोनाखानाय, बुजिखानाय। बेवहाय मानो एसेबां अप'स ना बिथांमोननो थख' जौगानायखौ नाङा नामा? आरे पावाराव फैबाय, इलेकसन जाखांबाय, गभमेन्ट दाखांबाय, जौगानाय फारफ्रोमबो दिगथिंजाय जौगानो थाखाय माखासे स्टेप, माखासे हाबाफारि बेखौथ' लानांगोन ना। दिनै सोरबाया सुखुयो सुखुवा, जखायसे सुबुङा सुखुयो सुखुवा, बेफोरजों खोथा गैया। जायफोर बुस्थुआ for the benefit of the people, रायजो राजाफोरनि जुदि रायजসকলত যদি ইণ্টাৰেষ্টত আপোনালোকে যদি কাম কৰিবলৈ গৈ আছে, তেতিয়াহ'লে ধন্যবাদ, thank you. बेवहाय आरो गुबुन जेबो अपसन साननांगौ जेबो गैया। आं बुंदों बेनो, दिनैहाय खामानि मावनो आखायाव लादों, बबेबा मोनसे हाखौ लानानै बेवहाय माबा मोनसे खामानि मावनो थांदों, बे जायगायावबो उन्नथि जानांगौ, बे जायगाथिंबो माखासे गेदेर गेदेर डेभेलपमेन्टेल माखासे वार्क्सफ्रा जाहैनांगौ, बायदिसिना जानांगौ। मा मा थांखि लादों, मा मा लायाखै, बेफोरखौनो फोरमायजोबखाबाय मिडियानि गेजेरजों। दिनै गोदान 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 माबा मोनसे खोथा मावनो नागिरबानो माबा मोनसे सोरखौबा बे दोलोनि दा दिनै गभमेन्टआव थानाय सोरबा सासे दैदेनगिरिखौ नोंथाङा सुखुवा जानो हागौ, बे आलादा खोथा। एन्टायार टटेल बिपिएफनि दैदेनगिरिफ्रानो नोंनि थाखाय साबजाथाव नङा, बेखौथ' नों मारै बुंनो हानो? इउपिपिएल दोलोखौ जोङो बुंदों, सोरबाया बुंदों, गासिबो इउपिपिएल दोलोनि लिडारफ्राबो गासिबो एखेजोब, बेबादिजोब, बेखौथ' नङाना, बेबोथ' नङा। सोरबा साफा सानैयाथ' मोजां सानग्रा, आवगायग्रा, रायजोफोरनि थाखाय खामानि मावग्रा, नारा नाथा नाजाग्रा थायो। बे लाइनजों बुंदों। दिनै नोंथांमोना बे बिपिएफ दोलोनि बिटिसि गभमेन्टनि हाबाफारि लानायफोरखौ सोरबा सासेखौ नोजोर बोनानै बेखौ सुखुवा, बे खोथाखौ बुंनांगौनि गोनांथि गैया। सोरबाखौ सुखुवा, नाथाय नैबे डिसिसना जुदि for the interest of the people living in this area, not only in this area, entire जोंनि जेनेबा बिटिसिनिनो जुदि इन्ट्रेस्टआव जाबायबा, बे जायगायावल' नंलाबा, बेथ' नों बाख्नायनांगोन ना, बे खोथाखौसो आं बुंदों। बेनोसै। मा सानो रायजो राजाफोर? Thank you, thank you very much for watching. Love.